खुलुमबाय मोनाबिलिनि रादाबाव बयखौबो बरायबाय। गिबिनि साबदेट दङ बिश्वजित दैमारिनि फिसाज्ला उमितराज दैमारिखौ मोनफिनबाय। चिरां जिल्लानि सापागुरि बास लाखिग्रा जायगायाव बारग' राज्यो सभानि एमपि बिश्वजित दैमारिनि फिसाज्ला उमितराज दैमारिखौ नागिरना मोननाय जादों। रिपर्टनि बादिब्ला ससियेल मिडियायाव उमितराजनि गोमानायनि खौराङा भाइराल जानायनि उनाव बास लाखिग्रा जायगायाव सिनायना मोननानै उमितराजनि फरायसालिनि लोगोनि लोगोआ लाखिना दोनो। मख'नो गोनांदि मैया मंगलबारनिफ्राय गोमानानै दंमोन उमितराज दैमारिया। उमितराजखौ नागिरना मोननायनि उनावनो बिफा बिश्वजित दैमारि बिथाङा सापागुरिनिफ्राय बोखांनानै लाङो। नैथियाव दङ फरायसाफोराबो मोनगोन स्कुटि। फैगौ समाव फरायसुलिफोराल' नङा फरायसाफोराबो मोनगोन स्कुटि। सरकारा बेनि सायाव फरायसाफोरनि थाखायबो बिथांखि जागायगोन। बे बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ। माजुलियाव मैया मंगलबार खालि डक्टर बानिकन्त काकति मेथि बान्था थामहिनबा स्कुटि होनाय हाबाफारियाव बाहागो लानानै गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा बे बाथ्राखौ फोसावदों। गुबुन फारसेथिं रायजो नाङै फरायसुलिफोरनो स्कुटि होनायनि उनाव फरायसाफोरा बोराबनाय फोरमायदोंमोन। बेजों लोगोसे गोबां फरायसुलिफोराबो खौरां बिजोंनि गेजेरजों फरायसाफोरनि थाखाय बाइक एबा स्कुटि होनांगौ होननानै फोरमायदोंमोन। थामथियाव दङ सा 11 जिएसपिनि दैदेनगिरिया UPPL दोलोआव जयेन जाबाय। प्रमद बर'नि दैदेननाय राजखान्थि हान्जा UPPL दोलोआव दिनै जिएसपिनि सा 11 दैदेनगिरिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद गौथुमनि दैदेनगिरिफोरा UPPL दोलोआव गोरोबफैयो। क'क्राझार सहरनि मैदेर खर'आव थानाय UPPLनि गोजाम मावखुलियाव गोदानै हाबफैनाय सा 11 गुबुन गुबुन आफाद गौथुमनि दैदेनगिरिफोरखौ BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बरायनायजों लोगोसे मान बावदों। बे हाबाफारियावनो UPPL दोलोनि मावफुं आफादगिरि रोनगोरा नार्जारिजों लोगोसे लाइमोन UPPL दोलोनि आफादगिरि समनाथ नार्जारि आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा बाहागो लायो। खौरांगिरिनि सिगाङाव BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुङोदि दिनैनि साना UPPL दोलोनि मोनसे जारिमिनारि सान। ब्रैथियाव दङ रांखान्थि आंखाल सहायनो हायैनि थाखायनो गावखौनो फोजोबस्रांना लायो हिनजावसाया। बिलासिपारायाव रांखान्थिनि आंखाल सहायनो हायैयाव गावखौनो फोजोबस्रांना लायो सासे हिनजावसाया। मिथिनो मोननाय बादिब्ला गोलाव समनिफ्रायनो बेरामाव गोग्लैना दंमोन हिनजावसाया। फाहामथाय लानो थाखाय रांनि आंखाल जानायनि थाखाय गावखौनो गोदोनायाव दलें लानानै फोजोबस्रांना लायो हिनजावसाया। बे हिनजावसाखौ साहिदा खातुन होनना मिथिनो मोननाय जादों। जाथाय जायगायाव सौहैनानै पुलिसा नायबिजिरगासिनो दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।